पुलिस अफिसार बानायनो थाखाय गोबां नाजानाय जादों स्पर्ट्सनि जा हारिमुनि जा गासैबो बिथिङाव जोङो जोंनि जेनेरेशन्सखौ सापर्ट खालामनो थाखाय नाजानाय जादों दा मोनसे सम लागोन नाथाय जोंहा फोथायनाय दङ जे बयबो नाजायोब्ला जोंनि हारिया मुलुगाव बयनिख्रुइबो गेरेमसा हारि जानो हागोन बेखौ आं फोथायो दा बे समाव नोंथांमोन बयनोबो साबायखर बावबाय आफादनि फारसेनिफ्राय बिबिसिनिफ्राय बेवहाय मोनसे अडिटोरियाम लुनायनि खोथा बुंदों आरो बेवहाय 1.45 करोड़ रां नांगौ होननानै बुंदों दा बेखौ देग्लाय बोसोरनिफ्राय नाजानानै फैगौ बोसोरसिम गासैखौबो मावफुंनानै होनो थाखाय जों नाजागोन आरो बेखौ थाबैनो महर मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों लोगोसे जोंनि MCLA अमर बसुमतारी बिथाङा बेवहाय बोसोरफ्रामबो हाबाफारि लायैलाय माखासे जिरायनायाव उसुबिदा जायो बिथाङा माखासे सियारनि गोनांथि दङ होनदों बेखौबो आङो जोंनि EM रन्जित बसुमतारी बिथांजों जों गासैबो रायलायलायनानै बे सियारनि बेबस्थाखौ लासैनो खालामगोन आं नोंथांमोननो बयनोबो खेबसेबाव साबायखर बावनानै इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय